Janw. Sobe sini bhai. Popular আছে. Popular আছে. Thank you. जों जोनोम होजानाय खांख्राइ फिसायानो होननानै आं सानो बिथांखौ गिबियावनो बिथाङा इउनिभारसिटियावहाय स्ट्रीट लाइटनि सोमोन्दै बुंदों दा आं बिथांमोनखौ सोंनो सानदों बिथाङा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मावनायखौ बुंनायनि सिगां नोंथाङा सोंग्रो जे BPF नि आमोलाव 17 बोसोर सालायनाय समाव बबे बिथिङावहाय मा मावखो बेखौ सोंग्रो आरो नङाब्ला लाजिनांगोन नोंथाङा UPPL दलनि सायाव माखासे सान सिगां लैहोर गयारिया माखासे अजद दिखांदोंमोन हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फिन खनसेबाव हेलो एसपी ब्लगआव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय दिनै जोंहा हाग्रामा महिलारी सार बिथाङा जोबोद गोख्रों बिबुंथि लाबोदों आरो लोगोसेनो गोबां दैदेनगिरि BJP दोलोनि आरो APCC आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गोबां दैदेनगिरिफोराहाय लामा आन्दायनानै दान्दिसे सम गुबुन दोलो पार्टिफोरावहाय बिथांमोना खामानि मावहैदोंमोन नाथाय दिनैनि समाव बिथांमोना मोजां मोनसे खामानि मावनायनि खाबु मोनाखै आरो सरकार थासेयावबो बुंनांगोन जोङो BJP दोलोआ स्टेटआवबो गभर्नमेन्ट दं बा आरो जोंनि BTC आवबो अलायन्स गभर्नमेन्ट दङ अब्लाबो बिथांमोना नैबेबायदि आलाय सिलाय जानो गोनां जादों जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना अलायन्स गभर्नमेन्टजों थायालासेनो दिनै BPF दोलोआव जयनिं जाफैदों गोबां दैदेनगिरि क'क्राझारनि आरो माखासे चिरांनि राजु कुमार ब्रह्म बायदि आरो देबनाथ बिप्लब आरो दिपज्योति मनरन्जन बर्मन बेबायदिनो गोबां दैदेनगिरि बिथांमोनाहाय आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो थांगासिनो दं बिथांमोननि मुंखौहाय आरो लोगोसेनो जोंहा मानगोनां BPF दोलोनि चिफ आरो बारग' BTC नि चिफ हाग्रामा महिलारी सार बिथाङा गावनि खुगाजोंनो गावनि निजेनो बिथांमोननि नामखौहाय फोरमायना होदों लोगोसेनो बिथांमोनखौहाय बरायदोंबो दसे उनावहाय आं नोंथांमोननो बे क्लिप्सखौहाय दिन्थिनो थांगासिनो दङ आरो लोगोसेनो बेनि गेजेराव मोनसे खौरां अमिय कुमार नार्जारी बिथाङा सोरमोनथाय दाख्लैबावै आं मोनसे भिडिअबो बानायदोंमोन नङा बिथांनि बागै जोंहा गर्जन मोसाहारी सार बिथाङानो रोखा फोरमायना होखाबाय जे अमिय कुमार नार्जारी बिथाङा फैबाय थानाय समफोराव सासे मोजां दैदेनगिरि जानो हागौमोन लिडारशिप क्वालिटी मोनसे बिथाङा बिल्ड खालामनो गोनां दङ होननानै बुंदों बिथाङा दिनै आबुल थाबुल बायदिसिना खोथा बाथ्रा बानसावदों ओंखायनो बिथाङा मेच्योर जानो दंबावो बेनिखायनो बिथांनावहाय लिडारशिप क्वालिटी गैया बेनि जाहोनाव बिथाङा जानला मेनला खोथा बुङो आरो जायनि जाहोनाव बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्रायबो जोगार जानाय होननानै दिनै थांनाय समफोराव जोंहा गर्जन मोसाहारी सार बिथाङानो निजेनो फोरमायखानाय बिथाङा दिनै लैहोर बिथांखौहाय आसि थुनानै बुंदों स' बेनि बागै गोबां सावरायनो दं होननानै आं सानाखै नोंथांमोना निजेनो बिजिरनो हायो लैहोरा माबायदि स्टेटमेन्ट लाबोदोंमोन आरो दिनैनि समाव अमिय कुमार नार्जारी बिथाङा मा 17 बोसोर खोथाखौ रायखांबाय थायो नङा होमबा 17 बोसोराव मा जादों मा जायाखै मा मावदों मा जायाखै बेफोरखौ बयबो रोखा मिथिखागौ बिनि थाखाय बिनि एक्सप्लेनेसन होनांगौ दङ बा गोनांथि दङ होननानै आं सानाखै स' नोंथांमोननो नैबे हाग्रामा महिलारी सारनि माखासे बिबुंथि आरो बिथाङा मा फोरमायदों नैबेफोरखौ नोंथांमोननो नैबे क्लिप्सआव दिन्थिनो थांगासिनो दं बेनि सिगां आङो आंनिखौ फोजोबना लानोसै होननानै सानदों बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय 2024 नि इलेक्सनावहाय बिथाङा खुनु दोलोजों एलायन्सआव थाया बा खुनु दोलोजों सामिल जाया बिथाङा इन्डिपेन्डेन्टलि हारसिंनो BPF दोलोखौ जोंनि BTC आव दैखांगोन आरो मोननैबो लकसभा बियाबावनो बिथाङा केन्डिडेट दैथायहरगोन बे जोबोद मोजां खौरां जोंनि थाखाय जेरावनाखि जोङो जोंनि गोसो खुसियै जोङो जोंनि दैदेनगिरिखौ सायख'नानै जों बिथांमोननो भट होनायनि मोनसे खाबु मोनगोन होननानै बुंनो सानदों आरो लोगोसे दरं उदालगुरिनि बाथ्राखौ आङो गोबां भिडिअआव सावरायखांबाय बेवहाय मोनसे खोथाया स्पष्टखा दिलीप सयकिया बायदि बिथांखौ जुदि UPPL दोलोनिफ्राय जुदि सापर्ट होयोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरा बिथांखौहाय भट होनायनि खुनु मिनिं थाहैनाय नङा आरो बयबो लुगैगोन गावनिनो निजेनि नाफामखौ सोरबा सासेखौ भट थुनायनि स' नैबेयावहाय बिथांमोना बिग जिर' जानो थांगासिनो दङ क'क्राझाराव एसे बेले जागोन नैबेयावहाय जोङो एसे सानै हनै माखासे फैबाय थानाय समफोराव डिसिजनफोरखौ गोख्रोङै सिन्था सरसा खालामनानै लानो गोनां आरो बिथांमोन जायफोरा दिनै जयनिं जादों बिथांमोननोहाय माखासे पर्टफलिय' बा बिथांमोननो मा मासियाव फज'गोन माबायदि लिडारशिप माबायदि बिथांमोननो माबायदि पजिशनखौ होगोन नैबेखौहाय फैबाय थानाय नैबे 30 नभेम्बरावहाय फोसावनानै होगोन होननानैबो बुंदों आरो मोजां खामानि मावनो हानाय मोनसे खाबु होगोन होननानैबो बिथाङा फोरमायदों स' नोंथांमोना बे क्लिप्सखौ नायलांदो Janw. Sobe sini bhai. Popular আছে.
খুব ভাল থেংক ইউ ইয়াৰ পিছত আছে আমাৰ স্বপন মাৰাণ্ডী আহক আপুনিতো বিৰাট ডাঙৰ সেক্ৰেটাৰী চিৰাঙৰ ইয়াৰ পিছত আছে বিজয় কৃষ্ণ সাহা বিজয় কৃষ্ণ সাহা বিজয় কৃষ্ণ সাহা চিৰাঙৰে না হয় চিৰাং ইয়াৰ পিছত আছে লাষ্টত মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম বৰ্মন মানে তো সেইখিনিয়ে আজি আমাৰ BPF দলত BJPৰে 4জন আৰু 6জনৰ BJPৰে কংগ্ৰেছ এজনৰ আছে টোটেল 6জন সোমালে আমাৰ পাৰ্টিত তো আমি BPF দলৰ হৈ পেলাই মই ইহঁতক আমি আদৰিছোঁ আৰু পৰ্টফলিঅ'টো আমি অহা 30 তাৰিখত ইহঁতৰ কাৰণে কি পৰ্টফলিঅ' দিয়া হ'ব এইটো আমি 30 তাৰিখ ছেপ্টেম্বৰত নৱেম্বৰত যিহেতু আমাৰ CWC হ'ব তাতে আমি ঠিক কৰিম ৰাজকুমাৰ হওক বা আমাৰ তাৰকদাৰ হওক বা আমাৰ দেৱনাথে হওক ইহঁতক আমি ভাল পজিশ্যন দি পেলাই আমি কাম কৰিবলৈ সুবিধা দিম মুঠতে BJP আৰু UPPL এই দুটা দলৰ বহুত নেতা কৰ্মীসকলে আমাৰ লগত আজিলৈকেও মানে কণ্টেক্ট কৰি আছে বহুত আৰু আহিব আমাৰ দলত সোমাবলৈ যোগাযোগ হৈ আছে মুঠতে এনেকুৱা হৈছে আমাৰ BPF দলত সোমাবৰ কাৰণে UPPL আৰু BJP কম্পিটিশ্যন মাৰাৰ নিচিনা হৈ আছে কোনে কিমান যাব পাৰে BPF দলত তো তাতে বুজিবলৈ বাকী নাই অহা যিটো 26ৰ যিটো নিৰ্বাচন হ'ব MP নিৰ্বাচন ইয়াত আমাৰ BPF দলৰ জয়ী হোৱাটো 100% খাটাম হৈ গ'ল যেন হওক আমি আশাবাদী সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা আমি নিশ্চয় সহায় পাম আৰু আজিৰ যিটো হাৱা মুঠতে BPF দলৰ যিটো মানে স্থিতি এইটো খুব আগতকৈ ভাল হৈ আহি আছে মুঠতে আমি আশাবাদী এইখিনি কথা দুটা সমষ্টি আমাৰ আজিলৈকে দুটা সমষ্টি খেলিম বুলি ডিচিশ্যনটো আছে এইটো সলনি হোৱা নাই অহা 30 নৱেম্বৰতো আকৌ আমি আলোচনা কৰিম মুঠতে দুটা সমষ্টিত MP খেলাটো আমাৰ মানে সলনি হোৱা নাই আমি খেলিম নাই BJPয়ে এনে মিডিয়া চেডিয়াত আমি শুনিছোঁ আমি দেখিবলৈ পাইছোঁ কিন্তু BJPয়ে অফিচিয়েলি আমাৰ দলৰ লগত কোনো যোগাযোগ কৰা নাই বা কোনো কংগ্ৰেছো কৰা নাই কোনো UDFও কৰা নাই কোনো BJPও কৰা নাই কোনো AGPও কৰা নাই কোনো দলে আমাৰ BPF দলৰ লগত এনেকুৱা যোগাযোগ কৰা নাই আৰু আমাৰ দলত অলৰেডি ডিচিশ্যন লোৱা আছে যে আমি কোনো দলৰ লগত মিত্ৰতা নকৰি পেলাইহে আমি ইলেকশ্যন খেলিব MP ইলেকশ্যনটো रायजो राजा नोंथांमोना खोनाबाय माबायदि बिबुंथि लाबोदों बिथाङा आरो सोर जइन जाफैदों नैबेखौ नोंथांमोना निजेनो नुनो हाबाय स' नैबेयावहाय गोबाङै एक्सप्लेनेसन खालामनो दं होननानै आङो सानाखै आरो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना निजेनो नायबिजिरनानैहाय बबेहाय मोजां बबेहाय जाया नैबेखौहाय थिरांथा खालामगोन आरो लोगोसे अमिय कुमार नार्जारी बिथांमोन बायदि बुंनाय बिबुंथिनिफ्राय जानगाराव थानाया गाहाम बिथांमोनहा ओरैनो जानला मेनला गावनि मोनसे इमेज क्रिएट खालामनो थाखाय गोदाव सोराव बायदिसिना खोथा बुङो आरो थारैनो बिथांमोननि बुंनायजों खुनु फेक्टर गोग्लैया अब्लाबो बिथांमोना बेबायदि माखासे नंखाय बांखाय खोथाफोरखौ बुंनानै माखासेखौ मिसलिड खालामनोबो नाजानायखौ जों नुनो मोनो सिगां दं दिनै प्रेस मिटनि मोनसे डे सेलिब्रेसन खालामनायखौबो नुनो मोन्दों नैबेयावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बुंदों खावलायदों जे प्रेस मिडियाफोराहाय माखासे एथिक्स माखासे
स्ट्रेटेजि लानानै माखासे फेक्ट खोथाफोरखौ लानानै निउसफोरखौहाय फोसावनांगौ होननानैबो बुंनायखौ जों खोनानो मोन्दों नाथाय बेलाफारसेथिं नैबेबायदि अमिय कुमार नार्जारि बिथांमोन बायदि 70 बोसोर नैबे खनले रायखांबाय थानाय खोथाफोरखौ दामखावबाय थायोबा नैबेफोरखौ जों बोरै नायथावना आरो वान साइडेड जुदि जानानै थायोब्ला निउस मिडिया पर्टेलफोराहाय जों बेखौहाय बोरै गनायथावना नङा होमबा स' नैबेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो फैबाय थानाय समफोरावहाय सोर स्ट्रं जादों आरो हाग्रामा महिलारी सार बिथाङा निजेनो फोरमायखाबाय जे BTC आव दासिमबो BPF आनो नाम्बार 1 जानानै दङ होननानै बिथाङा बुंदों स' नैबेनि सायाव नोंथांमोननि मा राय नैबेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै आंनि कमेन्ट बक्सआव जेब्लायबो अपेन कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन लोगोसे दिनैनि भिडिअखौ नैबेयावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो फिन खनसे लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय